खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। गुवाहाटी नोगोरमायाव थानाय जेपि क्रिएशननि बेनाराव दिहुनजानो गोनां बोसोन बर' सावथुननि टिजारखौ अफिसियेल इउटिउब चेनेलाव हगारनाय जाबाय। बैथि दाननि सेप्तेम्बरावनो बोसोन बर' फिसार फिल्मआ नायगिरिफोरनि थाखाय नुजागोन। बोसोन सावथुननि सल' लिरबिदां आरो दिथाखौ होदों गणेश बर'आ। लोगो दिथागिरि महरै थाफादों पद्मलोचन मसाहारिया। सावथुन सेबखांगिरि भदा खेरखातारिनि सेबखांनाय आरो मेकआप आर्टिस्ट बिजुमनि शर्मा आरो हिमानी नार्जारिनि देलायहोनायाव बे सावथुनाव गुबैयै फाव खालामदों ओम प्रकाश खेरखातारि आरो प्रियंका लाहारी। लोगोसे फावगिरि महरै फाव खालामदों जेसास खेरखातारि, रुबुल बर', माइकेल बर', उत्तम बसुमतारी, थेन्थामालि खेरखातारि आरो गोबां गोजाम गोदान फावगिरिफ्रा। बे सावथुनाव VFXखौ खालामदों ब्रादार्स VFX स्टुडिअ'नि जानानै बिजु दैमारी आरो बिपुल दैमारीया। एक्सननि दिथाखौ होदों बिजु दैमारी आरो जितुमनि सूत्रधरा। बे सावथुना रायजो राजाजों अनसायजागोनखौ मिजिंथिदों फावखुंगुर जेसास खेरखातारिया।